दिल्लीयाव थांगोन औ ओमफ्राय ओरैहाय मा एजेन्डा लादों ओजोंहाय औ ट्रान्सफर प्रसेसन दं औ ओमफ्राय 15 थारिखआवथ' मदि फैगोन जाहैबाय मदि मदि नरेन्द्र मदि अमित शाह ओमफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार मिनिस्टार थांगोन औ बिटिआरनि सिएम मामा ओमफ्राय आदै आदै बिहावसो मोजां थांदो नामा हेलौ लोगोफोर दिल्लीयाव थाग्राफोरखौहाय नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थांबाय नामा मानसिफ्रालाय माथो सोंबाय जोंहा लांदा मोनगोन ना मोना भिडिअ लानो मोनगोन ना मोना बिसोरो नोंबो थांगोन नोंबो नोंहालाय सोरनि ग्रुपजों फन रायज्लायलांनाय আপনার সামগ্রী স্টোর করার প্রচেষ্টা হতে পারে আপনার সামান खन्थाइगिरि मोनजों रायज्लायनो खन्थाइगिरि मोनजों Mas belum masuk ada. Tahun. यात्रीगण कृपया ध्यान दें न्यू दिल्ली तक जाने वाली गाड़ी नंबर 12423 राजधानी एक्सप्रेस गाड़ी अभी बॉरपेटा स्टेशन से खुली है। न्यू दिल्ली तक जाने वाली गाड़ी नंबर 12423 राजधानी एक्सप्रेस गाड़ी अभी बॉरपेटा स्टेशन से खुली है। नॉर्दर्न दिल्ली के द्वारा गाड़ी नंबर 12423 राजधानी एक्सप्रेस गाड़ी को एकमात्र बॉरपेटा स्टेशन से और तक चलने वाली गाड़ी नंबर 1560 कामरूप एक्सप्रेस गाड़ी अभी गुवाहाटी
नों मा मोसाहैगोन दे हा बेथ' गोगोम मानसि सब खालामनो हाबाय आरो हमनो हायो जेबो गैयालै everything is possible ओइ आदा ओमफ्राय दे मानसि औ दे Norus classmate Norus ini थ' बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनिसिमावनोसोमोन नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिनाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर